खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 2 आगस्ट 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि नखराव हाबा जानो गोनां सेंग्राफोरनि थाखाय मोजां रादाब। जुलिनि खालारा थि जागोन, गोसोआव जोबोद रंजाखांनाय मोनगोन। वृष राशि समाजनि हाबा मावनो थाखाय गेदेर बिबान मोनगोन, बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगा होनाय मोनगोन। गाहाम सान। मिथुन राशि गावनि इयुन जोलैखौ लानानै जिंगा सिगोन, गोसोआव बायदि सानस्रिया जायगा लागोन। जेंना गोनां सान। कर्कट राशि जेरावखि थाङा मानो सुथुरा सोफै खालामगोन, गेदेर खैफोद नुजाथिनो हागौ, सांग्राङै सोलिनाया गोनां। सिंह राशि नखरनि थासारिया जौगाखांगोन, गोबां रां रुफा धोन सम्पति आखायाव फैगोन, बयजोंबो अनज्लायनानै थानो हागोन। कन्या राशि मेगननि बेराम नुजाथिनो हागौ, सानाय आलौनायजों गोबां खस्थ' भुगिनांगोन, देहा फाहामगिरिनि मदद लायोब्ला गाहाम जागोन। तुला राशि गोसोआव गोथार सानस्रिया जायगा लागोन, इसोरखौ सिबियोब्ला गावनि हास्थायनाय लुबैनायफोरखौ मोनफुंगोन। गाहाम सान। वृश्चिक राशि गोसोआव बायदि गाज्रि सानस्रिफोरा बेरखांगोन, जेरावबो थाथेरनो हायै उसुखुथु जागोन, गोसोखौ हमथानानै थानाया गोनां। धनु राशि जिउआव लानाय थांखि सिमांफोरा जाफुंनायनि मिजिं थागोन, गावनि सायाव फोथायनाया बांगोन, साना गाहामैनो बारलांगोन। मकर राशि सरासनस्रा दावबायनायजोंनो समा बारलांगोन, मावनांगौ खामानिफोरखौ मावफुंनो हायैनि उन दाहा खालामनांगोन, साना गाहाम नङा। कुम्भ राशि नखराव दावराव दावसि जानो हागौ, गोसोखौ असान्थि मोनगोन, दुखुजों साना बारलांगोन। मीन राशि देहा सावस्रिया गोग्लैसोनो हागौ, बायदि बेराम आजारजों देहाया नाख्रेबजागोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।